Hello, खुलुमबाय आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्रा बयबो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि भिडिअआव खुलुमहरलायबाय ओमफ्राय दिनै बोथोरा बिराद थान्दा ना ओमफ्राय मा जानो मा लोंनो माबा मोनसे बुस्थु बेबायदि जानो लुबैदों आरो ना लोगोफोर ओंखायनो आङो दा मा खालामनो नागिरदों एन्थाव एवनो नागिरदों एन्थावखौ आङो बांद्राय एवफेराखै ओमफ्राय माइब्राया सिथाबगोना सिथाबा मिन्थिया बेखायनो नोंथांमोननो सिगांग्रो खिथाखाबाय आरोना दा बायसान्स जाबाय बायाबा लासिं सिं जागोन ना बेखायनो ओमफ्राय भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लोगोफोर बयबो जोबजासिम नायलां ओमफ्राय बयबो लाइक खालामनानै होलां ओमफ्राय होमबा स्टार्ट खालामसै चलो जोंना सयाबिन बिफाङा देरहांबाय नै सयाबिन बिफाङा बेबायदि जाजेनबाय जोंबो एबारसो फार्स्ट टाइम नुजेनगोन लोगोफोर माबायदि आं नोंथांमोननो माने दिन्थिलांबाय थागोन सयाबिन बिफांखौ बेसेबां गिदिर देरखो बेबायदि नै देरहांबाय सयाबिन जोब्बाय गासिबो लोगोफोर आंना अनखौ सालिनानै लानोसै आरामनो सालिबाय नै लोगोफोर सालिखांबाय ओमफ्राय नै बेहाबो सिबिं रेडि ओमफ्राय नै थावायाबो दुंबाय आंना लोगोफोर दायो एवसै होनोसै लोगोफोर होनायनायनोसै फिसासासो जाबाय जा मोजां जादों नायलाय लोगोफोर हिट जायो माथो बरिया लोगोफोर माबायदि जाखो नायद' बयबो आंनि भिडिअखौ गोसोआनो गोजोनजोब्बाय आंना दिनै जाजानानै मोजां मोनोना बेबायदिबाथाय गोसोखौ आव गुदुंथार आव बरिया जायो माथो लोगोफोर नोंथांमोनाबो जाद' बानायनानै Ayo, caranya video.
नुबाय लोगोफोर आंनि आइडियाया माबायदि नोंथांमोनाबो बेबायदिनो जानो ट्राइ खालामलाय बरिया जाबाय नैबे एवखांनाय एसेल' जाबाय ओमफ्राय नैबेहा दा एसे गुदुं खालामगासिनो बाव लोगोफोर हिट जाखाबायलै लोगोफोर दायो आंहा जानोसै नै मोननै मोनब्रै मोनबा सय 7 8 जागोन आं लोगोफोर गुसुं गुसुंसोना फिसा फिसासो 8 जागोन ओमफ्राय नैबे आइया दहायनिफ्राय एवनायनिफ्राय जागासिनो दंना बेना खम दै एसे लोंहरबाय हाला लुगैनाया जा गोथाव जा गोथाव आं बेबायदि गोथाव जागोन सानाखैमोन आरो आं बेबायदि एवनो रोंगोन सानाखैमोन लोगोफोर जा टेस्टि boriya boriya जा गोथाव जाबाय लोगोफोर आङो ओमफ्राय होमबा आंना दिनैनि भिडिअआ बेवहायनो जोबथ'लायबाय बयखौबो होमबालाय बाय बायथ' ओमफ्राय न'आव आलासिबो फैनो गोनां दङ मिन्थिथ'आ आलासिया माने फैगोनसो फैयासै आरोना ओमफ्राय ओंख्रियाबो जोंना दिनै बिराद गोथाव गोथाव लोगोफोर एकदमबारे सबाय माबा मामि अमा गोथाव गोथाव दं आरो ओमफ्राय बयखौबो बाय बायथ' बाय बाय